बयनिसिमबो सिगां आं गोदान बोसोरनि गासैनिसिमबो आंनि सिबिनाय अननायखौ आंनिफ्राय आरो आंनि न'खरनिफ्राय बावग्रोनाय जाबाय। नोंथांमोना मोनथिगौ दिनै 2022 मायथाइनि 2 जानुवारि आरो दिनैनिफ्राय बरबरि गुदि थुनलाइ आफाद आरो बरबरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि फोरबो फालिथाय बोसोरारि जथुम्मा आरो बे बोसोरारि जथुम्मायाव दिनैनि गिबि सानाव जों गोबां माने सायनासालि बेखेवनाय, गुबै हाब्लां बेखेवनाय, जामुंसालि बेखेवनाय बेफोरबायदि हाबाफारिया दंमोन। आरो आं गिबिसिनथाराव दिनै बे बोसोरसालिया जथुम्मानि आफादगिरि बानजाय आफादनि आफादगिरि जानानै गिबिसिनथाराव आङो मेइन गेटखौ बेखेवनो सुबिदा आंनो खाबु होदोंमोन आरो इनायनो गोजोननाय मोनदों। आं दिनै गिबि जिथु मेइन गेट बे मेइन गेटखौ आं बेखेवखांबाय आरो बेखेवनानै बिदिनो फारि फारियै जि हाबाफारि दिनैनि सानसेनि हाबाफारि दं बे हाबाफारिखौ जों मावनो आखायाव लादों। दामानि जों गासैबो जिफोर मावनो गोनां हाबाफारिमोन बे हाबाफारिखौ जों फोजोबबाय होननानै बुंनांगोन। जों दान्दिसे उनावनो जों काबादि खेला, भलिबल खेला बेफोरबायदिखौ जों बेखेवगोन आरो बेनिबो जों बेखेवगिरिफोरखौ लिंहरदों। दा आं आसा फारिदों बरबरि हालामनि गासैबो रायजो राजा आइ आफाफोरा दिनैनिफ्राय जाहाथे बे जि हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव मददारि हेफाजाब होगोन आरो बर' थुनलाइ आफाद आरो बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 50 बोसोर सनाथि फोरबो फालिथाय बे फालिथायखौ मोजाङै खुंफुंगोन आरो आफा इसोराबो दिनैनिफ्राय जि सानथामनि हाबाफारिजों बे सनाथि फोरबोखौ फालिनो आखायाव लादों बेयाव मदद आरो हेफाजाब होगोन।